मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ एबसुनि थान्दै हान्जाया मिरु मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों। एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय थान्दै हान्जायाव रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लादोंमोन। एबसुनि थान्दै हान्जाया रबिबारनि बेलासिनि 5 रिंगायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि न'आव लोगो हमदोंमोन। सावरायनायनि समाव थान्दै हान्जाया भारतनि संबिजिरनि 6थि फारियाव 125 थि सोदांनायनि सायाव सावरायदोंमोन। बिथांमोनहा 6थि फारिलाइ ओनसोलनि गोहो आरो जारखुंथायखौ गोख्रों खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथांमोनहा रांखान्थिनि आय'गखौ 6थि फारिलाइ ओनसोलफोराव साबसिन खुंथाय आरो जौगानायखौ रोखा खालामनो आखुथायारि गौथुमफोरनि राङारि गोहोखौ बांहोनो खावलायदोंमोन। थान्दै हान्जाया सोलिबाय थानाय रां बावजा जथुम्मायाव सोदांनायखौ बांहोनो खावलायदोंमोन। बेनि अनगायैबो एबसुआ 15 एबा 16 मार्चआव दतमायाव जानो गोनां एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो थाखाय नेमखान्थि बादियै मिरु मन्त्रि अमित शाहखौ हांख्रायहरदों। बे हाबाफारियाव 3 लाखनि बांसिन सुबुंफोरा बाहागो लागोन होनना साननाय जादों। नखर मन्त्रि श्री अमित शाहआ बे हाबाफारियाव बाहागो लानो खोथा होदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ सोनाब बेंगलाव सानै इ-रिक्सा सालायग्राया मोननै गुबुन गुबुन जाथायाव उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामदों। सोनाब बेंगलाव मोननै गुबुन गुबुन जाथायाव उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सानै इ-रिक्सा सालायगिरिखौ खानाय जादों। सौमित्र रायखौ सासे 14 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि दायाव कलकातानि बायजोनिफ्राय हमनाय जादोंमोन। नैथि जाथायाव मुहम्मद गुलाम मासुदखौ 21 जानुवारि खालि सासे 13 बोसोर बैसोनि खुदियाखौ फेग्रा मुवा होनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव जलपाइगुरिनिफ्राय खानाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङावनो दङ यादाद्रिनि पुबनगिरियाव बिफाया फरायसालिनि हाबाफारिनिफ्राय गोबावजों फैफिननायनि उनाव सेंग्रा फिसाज्लाखौ बुथारदों। तेलेंगानानि यादाद्रि पुबनगिरि जिल्लानि सौतुमपुल सोहोराव सासे 14 बोसोर बैसोनि गथ'साखौ बिनि बिफाया बुनानै बुथारदों होनना पुलिसआ रबिबाराव फोरमायदों। बे जाथाया सनिबारनि मोनायाव जादोंमोन जेब्ला 9 थाखोनि फरायसाया हौवासा मोनसे फरायसालिनि हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव न'आव फैफिनदोंमोन। बिथांमोनहा बुंदोंमोन दि बिथांनि बिफाया बिथांखौ गोबाव न'आव फैनायनि थाखाय सोंदोंमोन। शौपुतुल पुलिसआ मोनसे गुदि नायबिजिरनायनि बिदिन्थि होननानै बुंदोंमोन दि बेनि उनाव बे सुबुङा गावनि फिसाज्लानि बिखायाव बुदोंमोन। पुलिसआ बुंबावदोंमोन दि हौवासाखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो लामायावनो जिउ गोमायो। दायनिगिरिनि बेरेखायै मोनसे बुथारनायनि गजर थिसननाय जादोंमोन जाय आथिखालाव खारखोमानानै दं। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउस 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउस 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।